Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ हरनाय बावहरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ जोङो मा होनो बिग बाजाराव थांनो नागिरदों नानि आं ओमफ्राय आरो आगै सासे आंजोंनो थायो बियो ओमफ्राय मा होनो दिनैथ' बिराद अखा हादो माबायदि थांगोन मिथिला ओमफ्राय उबेरावहाय गुवाहाटीयावहाय दा बेबायदि टाइमावहाय सानैनि बारा गाखोनो होआमोन बाट दिनैयो जों सोंबाय दिनैहाय गाखोनो हागोन होननानै बुंबाय बेखायनो जोङो साथामबो थांनोसै नङाबा जों सानैल' थाङोमोन स नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै हा आगे चलो थु शिट मबाइला गोलैना होदो बाला थांसै दायो अखा हासोदो माया गन दे अखा हादो नै थांनो नागिरदों जोङो आंनि मेगनखौ दिनै बोरैबा नुदों माबा आं वाइट कालारनि काजल लानायखाय नानिखौ नुदों नालाय मास्क लानांगोन आरो ने सोर अखा हादों नै मा जायाखै आंनियालाय ini dia hah ayo udah যাব পারি তো নোৱাৰি ইয়ে চব সোমাই যাব নেকি মানে ফাঁচি থাকো আপোনালোকেও যাব নোৱাৰিব মই নোৱাৰিম पानी गुवाहाटी डूब गया रे डूब गया गुवाहाटी सेस दै लोमजोब्बाय दुगैसिगोन जोङो नायनाय जि दैबाना जादों गुवाहाटीयावहा थैखागोनसो ओमफ्राय जोंनिया गारिया एसे गाहायना ओमफ्राय माथिंबा लाबोनानै ओरैबायदि गोबाव मोनबाय आं दिनैयो 100 बोसोरबाबो सहैला बायदि मोनबाय ओरैबायदि दै एसे अखा हाबानो गुवाहाटीया दै लोमो मा जागोन अखा हागासिनो अखा मास्क गानबाय नै आं हो नोंनिया मास्कआलाय मा जाखो अखा खारनांसिगोन दा ओइ बिग बाजार याहू इंडिया's every fashion मा होनो मोननैसो कुर्ताफोर मोजां दङमोन बाट आंथ' एसेबां कुर्ता गानाना आंथ' नै बेबायदि ड्रेसखौ मोजां मोनो बाट दायो विन्टार फैसिगोनखाय आङो बायासै खिन्थु मोजां नुदोंमोन आं गरमाव गाननो मोजां जागौमोन बे गस्लाया ओमफ्रायहाय आङो मोनसे लेगिन्स लानांगौ दंमोन बेखौनो नागिरनानै थांबाय थादों आङो बेखौ लानोसै ओमफ्राय आंथ' किटचेननि बुस्थुस बायनो फैदों माने बासन बर्तनस बायनो फैदों नालाय आङो बेखौनो बायनांसिगोन नङाबा जिखौसो नायफ्लांबाय थादों माबा ओमफ्राय नै आबामोननि पेनासो जि मोजां दंमोन गथ'फोरनि गस्लाफोरखौ जि पसन्द जासै आङो जि मोजां दंखायोमोन हौवासा गथ'फोरनिख्रुइ खिन्थु हिन्जावसा गथ'फोरनिया बिराद बरिया दंमोन आरो फन फैलायबायलै ओमफ्राय हिन्जावसा गथ'फोरनियाबो बिराद मोजां दंमोन आयौ आंथ' जि बायनो लुगैखादोंमोन खिन्थु आंहा गथ'आनो गैयाबा दा बोरै बायनो ना देनांहाय फिसाजोफोर थाबाथाय बायना लांसिगौमोन आङो जि मोजां दंखायोनोलै स्कार्टफोराबो ना
ओमफ्राय नै आंथ' किटचेननि बुस्थुसो बायनो फैदों ना बेयो 4th फ्ल'रावसो दंमोन बेखायनो जोङो नै लिफ्टआव नेगासिनो फाइनालि थांनो मोनबाय दायो थांनोसै गरमथार मोनसोबाय आं ओमफ्राय आंहा बेडशिटबो गैलामोन आरो बेडशिट नायबाय थादों आङो बेडशिटखौ नैबे पार्पल कालारखौ मोजां मोनदों आङो दासान्दि आंनि कारेन्ट फेभ कालारा पार्पल लाइट पार्पल कालार मोनसे दङ ना बेयो आंनि कारेन्ट फेभ कालार जानानै दङ बेखायनो बासिबाय थादोंमोन आङो मोनबाय नालाय डाइरेक्ट पार्पलखौनो लाबाय आरो बेयावहा मोनसेबो पार्पल गैयामोन ओमफ्राय कापबो नांगौमोन आंनो ग्रिन टि लोंनाय कापा आंना एसे गोबाव जाबाय पुराना जाबाय बेखायनो आङो बेखौ लानो होनना सानदोंमोन वाइट कालारनिखौ आं बांसिन वाइट कालारनिखौ पसन्द जायो होमबाबो नैबेखौ लानो होबाय थानायखाय नानिया लानो होबाय थानायखाय बेखौनो लाबाय आरो मालायनि पसन्दखौबो एसे एनै नायनांगौ बेखायनो लाबाय आङो नङाबाथ' लायामोन आङो ओमफ्राय मोजां मोजां दोंसोमोन बुस्थुफोरा हाबा जानाय मोनबा आं थिगसे लाना थाङोमोन खिन्थु दा हाबा जायाखैना हाबा जाबा लांगोन र' होमबाबो लाबाय आङो नै बेखौ मोजांथार नुदों ना मोजां नुदों स्टेन्डार्ड नुदों बेखायनो लाबाय आं Nah, naninya ho. Hai be. Oha ada oha nih. Ada बायनांगौ दंमोन बेलेग बुस्थु खिन्थु अखा हानायखाय दा बायनो हानाय नंला बुस्थु ঠিক আছে বাই বাই मा मोनफैबाय जोङो इलाय लाबाय दा आरो दंबावोमोन होनबा मोनसेल'खासो दा फैदो सांनाय मोनफैखांनानै ड्रेसबो चेन्ज खालामाखै आङो नोंथांमोननो आं मा लाबोखो बेखौ देखायनो नागिरदों आं मा लाबोदों बेखौ मादि बहगोन ना से खालामलाय जोंनिया बिला गासै बेसेबां जादोंमोन बारा जायाखै 6000 सामथिं जादोंमोन ओमफ्राय 6000 सामथिंआव नैबे डिनार सेटखौ फ्रि मोनदों बेखौ आं नायनो रोंगोन नुवाखै आं जिहेतु बाखिखिनिखौ आं नायखानासो लाबोदो बेखौ देखायग्रोनोसै आं फार्स्टआव बे प्राइसआ जाहैबाय 1400 1500 आनो इयो मारै सुखानायसो अ नै बिदि खुरै मोजाङानो खुरै मोनब्रै बिदि प्लेट मोनब्रै मोजाङानो जाबायना साब्रैनि बेखौ इथिं दोनना होलाय हमनानै
ओमफ्राय नैबे जाहैबाय दिसाबो मोजां जागोन medium size आरो थांनानै बेखौ फ्रियाव मोनबाय बेखौ लांथोसै ओमफ्राय बिनि उनावहाय नैबे मोननै कापखौ लाबोदों आङो मोजां नुदों बियो बेसेबां 150 बेबो 150 बेबो 150 ओमफ्राय आरो मा लाबोदों ओमफ्राय नै बेडशिट लाबोदों बेडशिट ओमफ्राय आङो मोनसे लेगिन्स लाबोदों नै लेगिन्सआ बेसे लादो इयो 399 400 ओमफ्राय फक लाबोदों नै बेसे लादो 264 सबखौबो दाम खिथानोसै इयो टेक्ला मोननो लाबोदों 100 रुपिसनि ओमफ्राय आंनिया नैयो आंनिया एसे मोजांसिन आंनिया एसे मोजां खालामखायो एखेसो नामा ओमफ्राय मोजांसिनबाबो इबो 99 इबो 99 माने 100 आरो इबो 100 आं सानदो इयो बाङाय खम दामनि दा आं इखो लानोसै दामखौ नायाखै आरो ओमफ्राय आंनिखौ एसे मोजांसिनखौ लानोसै होननानै नङाबालाय इदिखौनो लाबोनो हागौमोन खिन्थु बेसो कम्फर्टसिन मोनसे आखायावनो जायो आरो ओमफ्राय बियो थुंसुंनो मोजां आरो ओमफ्राय आङो सयता लाबोदों सयता ओमफ्राय किचेननि टावेल लाबोदोंमोन आखाइ साखाइ फुगारनो गुदुं बुस्थुफोरखौ हमनो ओमफ्राय नै माबा लाबोदों साखनि बेफोरनि दामखौ खिथाबाय नालाय आं दा ओमफ्राय नै आरो सामस ओमफ्राय आं मोननै पेन्ट लाबोदों पेन्टबो आंनिया एक्सुवेलि आं दिनैनि शपिं खालामनाया किचेननि बुस्थुफोरसोमोन आरो ओमफ्राय आङो मोजां नुनानै आंनिया बिदिनो आं माबा मोनसे बायनो थांबाथाय माबा मोनसे मोजां नुबाथाय लाबोखायो आरो बेसेबां लादो इयो 799 माने 800 इयो फैसा खालि दामसिनदों मोजांथार नै स्कार्ट बायदि बाट पेन्टसो नै बरिया ओमफ्राय मोनसेया ब्लेक कालारनि आंनि फैनो गोनां ब्लग भिडिअफोराव गाननाय नुगोन आंखौ ब्लेक कालारनि बरिया ना दा थान्दा दिन फैबायना गुसुं गुसुं गानजाला बेखायनो गरम दिनावसो एकदम गुसुं गुसुं गानोना बेखौनो रायजायो ओमफ्राय मा लाबोदों नै खोस्लि लाबोदों दालि हायना जानो ओमफ्राय आं नैबे बुस्थुखौ जि मोजां मोनदों ओमफ्राय लाबोबाय आरो आङो नैबेखौ बेसेबांनिया 70 रुपिसल' मोनसेयाव बेखायनो जि मोजां नुदों आङो बेखायनो लाबोबाय मोजां नुवाखै नोङो मोजां बेखायनोथ' ओमफ्राय न'आव थांगोन आं बेखौ ओमफ्राय मा लाबोदों नै बयाम लाबोदों दोनखायो बयामा होमबाबो बेखौ माबा माबि सोना दोननो नांगौखाय लाबोबाय आङो ओमफ्राय नैबे मोनसे गिदिर बल लाबोदों 99 आव खैथा मोनथाम मोनदों आं इयाव मोननैथाय ओमफ्राय नैबेखौबो जि मोजां मोनदों आङो बिदि सेम लाबोबाय आरो नैबेबो बेथ' माबा 70 रुपिसमोन मोनसेयाव ओमफ्राय बियो 230 मोजांथार ना आं मोजां मोनदों पुरा स्टेन्डार्ड मोनदों माने आङो ना बे मोनसेया जोब्बाय कफ्राया ओमफ्राय बेयाव मा दङ नै आङो नटबुक लाबोदों आङो माबा माबि लिरनो आंबो नांगौमोन मोनसे बायनानै हाया नोंनो बायनांगौ नामा आङो माबानियालाय प्रडाक्शननिसो लिरनो आं बायनो होननानै बायाखै बायनानै मानो बायाखै मोजांथार मोनदों आङो आंनि इयाव माबा मोनसे सोरजोंबा माबा मोनसे रायलायनांगौ थाबा माबा नांगौ थाबाथाय इयाव लिरना लानांगौ बावगारो नङाबा आंहा बिराद बावनाय हुदा दङ ना ओंखायनो आङो सोरजोंबा लोगो हमनांगौ दंबा सोरजोंबा एग्रिमेन्ट दंबाथाय बेयाव लिरना दोनो आरामसे ओरैनो दंखायो आंनिया बेयो माने मा होनो जोबां जाबाय ओमफ्राय पुरनाबो जाबाय जिहेतु बेखौ मोजां नुदों आं पिंक कालार मोजां जागोन ओमफ्राय मा बुस्थुमोन ओमफ्राय आरो आंनि रुमा माने जोंहानि पुरा न'आनो माबा कालार फुनाखैमोन ना एबारे कालार फुनगासिनो आङो नङा माने जाहा न'आव फुनगासिनो आरो माने आङो फुनहोदो ओमफ्राय दा बेयावहा माने आंनि रुमनि जिथु
कालारखौ माने white आरो purple बे मोननैजों होगोन आरो आङो white जों purple जों बेखायनो आं सानबाय purple कालारनि घरि मोनसे स्टेन्डार्ड बाराद्राय एसेबां डिजाइन थानायबो नङा एसे स्टेन्डार्ड क्लासिक नुनायनि थाखाय आङो purple कालारनि लानो सानदोंमोन आरो white कालारनि वालाव होनो बाट आङो purple कालारखौ मोनाखै बेखायनो आङो white कालारखौ लाबोबाय माबायदि नुदों बेखौ मोजां नुदों मोजां नुदों न' मोजां नुदों बारा दामनिबो नङामोन बेसे दामनिमोनथाय खिन्थु बिराद मोजां नुदों आङो आंनि रुमावहाय दोनगोन आरो जिहेतु कालारबो खालामगासिनो एसे कालार खालामबा मोजां नुगोन ना बिराद गोबाव जाबाय मिथिबायना जोंहानि न'आ कालार खालामनाया जुरुल आं क्लास 2-3 आवनो बे न'खौ जाहा लुनाय जितु न' दङ जाहा बेखौ इनिफ्रायनो ना सिलिं होनो हादों बाबाया ना कालार होनो हादों जोंखौ फरायहोबायना बहुत खस्थ' खालामनानै ओंखायनो आरो बहुत मोजांसो नङा आरो माने जि दोङो बिदोंनो गोजोनना बेनो जि दोङो बेजोंनो जि माहाय हाय बिदों माबा खामलां साफा खामलांनो आरो दा माखासे मानसिनि थाखाय मा न'आ एसेबां मोजां नङा जोंनि गाननाय जोमनायाबो एसेबां मोजां जानाङा बिदि सानो आरोना मानसिफ्रा खिन्थु बे नङा जेनेबा न'खौथ' नों एसेबां नुनो होनबा नुनो हाया आजिखालि दाम इमान बुरजा इथानि दाम जि बहुत ना आजिखालि हाया एसां ड्रेस गांसे बायनायदों न' गंसे लुनो हाया बेनोथ' ड्रेसजों न'जों बहुत डिफारेन्स ना आरो ड्रेसखौलाय नोङो दानो गानखायाबा दा सिख्ला समावनो बा सेंग्रा समावनो दानो सक जोंहा गाननो थाखाय जों दानो गानखानांखागोन ना मोजां नुदों गानमाखै घरिखौ खिथाहर दे कमेन्ट्सआव आंखौ मोजां नुदों सोफिनना दोननाय ओमफ्राय मा लाबोदों आङो आइथें आफाथा लाबोनो थाखाय फुट ब्रास लाबोदों नै बे डेड स्किन ड्राइ स्किन थायोना बेजों मोजां जादों हारला जासिगोन आरो मेचिन सलायबाय खाथियाव कनस्ट्राक्सन सोलिगासिनो ना अ बे आंनि पार्सो बेयावसो दोननांगौ दै मास्कखौबो दै नानियानो ओमफ्राय लास्ट इ मोनसे प्लास्टिक ओमफ्राय गैला न' ना दंमोन बेडशीट गांनै लाबोबानो जायोमोन बेखौ नै खालामदां जुस लोंनो थाखाय माबा जुस सार्भ खालामनो बेयानो मा लाबोदों पुरा संसार जानाय बायदि मोनबाय आं दिनैयो बिराद खस्थ'लै संसार जानाया मिथिबायना बेखिनि बुस्थु बायनायावनो एसां आथिं साइथिं साजोबो आरो देनां गथ' गथाय जाबा गथ'फोरनि ड्रेस बायनांगोन बिहाव बिखुनजोनि बायनांगोन फैखागोनलै एसेल' नङा बे बुस्थुआ ओमफ्राय बेयावहा माबा लाबोदों प्लास 199 ल' बिराद खम बेखायनो लाबोबाय आं खोलाय ग्लास मोजां मोनो आं बेखौ खालि आं बिग बाजाराव नायनायमोन ओमफ्राय बायनायसोमोन सेट मोनसेल'सैमोन बायनायमोन ओमफ्राय आं लानाय जायाखै 199 निखायनो लाबोदों आङो बिराद खमावनो मोनदों 6टा ना मोनब्रै 6टा 199 औ बिराद पसन्द जायो आं बे ग्लासखौ आंबो मोजां मोनो मोनसे ना आरो मा होनगोन मोनसे साहा दखानफोराव सरि साहा दखानफोरनि टाइपनि मोनसे माबा मोनसे बै स्टाइला हायो आरो फिलिं हायो मोजां साहा दखानाव बिदिनो ग्लास होयो खिन्थु फिसा आरो खिन्थु बैखौ मोजां मोनदों आं इमान खमावनो मोनदों ना 199 स' बेखिनियानो स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ मासे हारला दहायसो बुंदोंमोन ना बेडशीट बायदों होननानै नैबेनो बेडशीटआ आंनि वान अफ माय फेभ कालार मोजां नुदों ना आङो माने उन्दुनायावहा गान्दु बाराबाथाय मोजां मोनो आरो गान्दुआनो गैथाबा दोङो नुवाखै आहा